Sujata. Guest. Mana di kita sana tu? Ompray za costly Sujata gas stove. Ah, lije. Sujata ni chimney dongo, gas stove dongo. Sudah mana dia owner lagi sudah bina lagi. Micha. Na ambani. Amchitola. Sujata yang jangan kema, balai owner ni. Sujata malah. Ayo iskia mahana ini mutai. Ang niskase lanan berekra. Kan tu malah mahana imun. Anda sana rusa dengra. Sasa pun nama bio be anu rusa. Mama, sungkre. Jini ni last saya nungau. Be baru first time berat mahana. Fैनानै थांनो बानाय बायदि मोनदों बे बाराव first time मानो होनबा जोंना आइयाबो देहाया थिग जायाखै दाखालिबो आरो खोनसेबाव थै गबावदों दाखालि हराव बेसेबांबा दिननि उनाव हस्पिटालनिफ्राय बेसेबांबा दिननि उनाव आरो थै गबावदों नै अखा हाजोबबाय ओमफ्राय आङो मोसौ लायनो थांनि मोसौ मासे दंबावो बोरमाफोरखौ दाखालि फानजोबखाबाय बाबाया रावबो गैयियाव नायनो रावबो गैयिखाय ओमफ्राय मोसौआ दायो फानजाथ'आ आरोना फिसा मोनसिगोन ओंखायनो बिदिनो खुनुरुखुम खाथोंसै बाबाया ओमफ्राय लायनानै फैनि सेस नै माबा जाजोब्बाय ओरैबो गय गायदेरबायमोन बिदि गयखौ गोजान गोजानसो गायो जोंनिया बिदि गोजान गोजान गायबासो बुरजा बुरजा फिथाइ थायो थेवबो मोसौखौबो सिनायलायलाङा बोरैजों लाबोदों बाबायालाय ए मालायनिखौसो लुबैबावबाय Anaros. Obi जायगानि आनारस In the name of Father and of the Son and of the Holy Spirit. Amen. बिमारोबो होनदो अबेनिफ्राय लाबोनाय सोरसो लाबोदों ए नोंसो लाबोदों बिगोमाया बेसे ए बेनि बार्थडेमोनथ' नोंसिना बिमायाबोथ' मोनजाखाया औ बुस्थुआथ' खम जों जब जब जासे खिथायनांगौ खोन्थायला सिङाव मानसि बुरजायाव ने जाखोमानोसै थु जाथ' बेमारि गोनांफोरनो होजाया ओइ जोंना बाबाया गोमानानै दं फैयाखैना दाबो बानलुआ नाङाखै दे औ संख्रि नाङाखै ओइ नै सिगां सिगांसो खारो थु थोना थो अखा हासिगोन थु थाबायदो बुजिजोबखायो बर'नि ओइ नै आंखौ लाना खारनालै फैदो दालिनि पक'रा जि अखा हाबाय जोंना आब'आ आलासि बुजायग्राया मा मोनजाखो आबौ ओइलाय थांबारबायना खारेना अमा नारजि ओमफ्राय अमा एवनाय ओमफ्राय दैसानि ना मा दै मोनलाय भुटाननि मा दै नामा ओमफ्राय बिमानि औ आइ रिभारनि मा ना ए ओमफ्राय अमा आसार खाटाराव लांनो बानायनाय मेजेमबो होफादों नामा हा मेजेम औ मेजेम सेजेम होफाजोबदो मोदोमल' बानायनांगौथ' गासिखौबो होफाजोबदो ओमफ्राय मा होनो अमा एवनाय आरो ओमफ्राय आलासिफोरनो नारजि जाहोआमोनदां ने आलासिफोरनो नारजि जाहोआ आं जानांगौ खुरमा गारो होनो ना मानसिफोरा मारै ओंख्रिजोंलाय फाराग ने आं एगजामाव दावदैसो जानानै थाङोमोन औ होमबाबो पास जायोमोन ने खारनानै थांलाय फैलाय जाबाय थादों फालथुसो दिनै ओमफ्राय जोंनि आइखौ नायफैनानै मोजां मोनबाय फैनो दाख्लै हस्पिटालाव थांग्राखैमोन नायनो आं दाख्लै बङाइगाव फैखाबायमोन फन नङासैलाय ब्रा ब्ल'आव आं औ सोमदोन नोगोरसिम फैखानानै थांफिनदों ने केन्डेला एफेक्ट जाबाय माबा जाबाय मा होनो कारेन्टआनो थांबाय थायो आलासिफोर फैनाया नै खोमसि जाजोब्बाय ओंखाम जानो फार्स्ट टाइम फैदोंमोन ने नोङा नोंस्रा आइ बाबामोना फार्स्ट टाइम फैदोंमोन ओमफ्राय जोंना नारजिजों अमाजोंसो होबाय होजायो खुरमा गारनायखौनो नै बानलुआबो हाजोनि बानलु नै फिसा फिसाया बानलु बोरदोन माथो बिदि लगायनानै मिक्स खालामनानै जाजोब्बाय ओंख्रिया उदै मोनसेयाव थांखायो औ आंबो बिदिनो आलदा आलदा जायो आयै गरम जालायबाय नै गरम जाखायोना खांख्रिखला खांखिलर
आमखरा ओं आमखरा ना मा होनो ए आंबो खावैनो आंबो आमखरा होनो इसोरो जों खांखिलर होनो खांख्रिखला ओं खांख्रिखला नै इदिसो जाबाय आया गोसोम सोमनो नायफैग्राफोर आया इदि